highway ओमफ्राय नोङो माहा थांनायमोन आङो नेवरबस्ति निउरबस्तियाव ओमफ्राय मानो थांनायमोन जेनेबा drink ड्रिंक बिलकुल बेनो बाब मियाबो लोगो मोनबाय दिनैबो लोगो मोनबाय ओमफ्राय जास्ट थेंक इउ मोजांनि खोथा नंगौ बेरारि समाव थांनानै आदसा सानसेबो आं बाखि गैयामोन आयौ बिराद मोजांमोन क्लासाव आंनो मोजांमोन फार्स्ट डिभिजन फार्स्टबो मोनासै मोनासै दाथ' होनबा बिराद गोराथार गोरा माने आं मिथिनो हायासैलै साइकेलखौ नों गोदान लागोन ना लाला होआसै बेटार गारि होगोन बेखौ अरा थगायनो आंखौ थौ दाना सालायदो 1 2 3 से नै थाम थोंले आंखौ इंलिसखौ हायालै नोंखौ इंलिसाव बिराद गोरा मय बात आरो खयथ' इंलिस दा 10 बोथोर नंगौ ओमफ्राय जोङो हागोन ना हाया बेखौ मानखोनो हानांगोन दे लामाया मोननै जानांगौमोन ओमफ्राय दायोथ' मिन्थिबासै फाख्रिबारि बैथि थांनाया बे बायबायनो एरा डिसकास जाबायनो दायो बिथिंसो लं जार्नि खालामदों आरो बिदिसो खौराङा बेदि जादों ओइलाय एसे थांनो हाला दिलिपनि न' खाथियाव आरो बुरि गामियाव आं एम सिलेक्टजों क्लास फ्रेन्ड मोनलै कार्तिक बर'दो आं लोगो मोनलै सिगाङाव आयौ एकदम सिगाङाव माने जोंनो लोगोसेमोन असे ओमफ्राय दायो बि फानगोन अयसा बारबाय आं फैसा थाइसे जायासै गाबबुलै आं नङाबा मेल्ले मोनाखौ नंगौ हयत'मान सांसो नंगौ बिराद हयत'मान आङो सांग हयत'मान आरो बिसिदाराव बै नाप्पा सिखावा ओमफ्राय बिराद खारखायो हनै हाय एरा मारैथो सावजोबलायखो जागोनलै दे नारबोदो टेलनाय गारि टेला दे जासिगोन मोनसे जायगायावहाय थांबाय थादों आरोना आङो थारमाने एसे खामानि दोङो बे खामानिखौ एसे मावना हैनो होननानै सानदों बेनिखायनो माने फुङावनो साइकेलखौ सालायगासिनो दङ आरो आं ना फैबाय थादों नै लामायाव लोगो मोननाय बिराद मोजां मानसि सिदा मानसि आरोना फैदो सालायदो मानो ओमफ्राय आदाखौ दसे लोगो मोनबाय लामायावहाय दिनै बिराद मोजां माने सावरायो सिदा मानसि उन्दैनिफ्रायनो क्लासफोरावबो माने फार्स्ट डिभिजन लाना फैनाय मानसि दायो दिनै लोगो मोननानै बहुद मोजां नांबाय ना होमबा आदा माने उन्दै बैसोनिखौ गोसोखांबोला दुखु नांहरफिनो ने माबायदि जाबोखो माबायदि दायो सोलिदों बेफोरखौ एसे सानो आरोना रायजोफोरनि थांगासिनो दं आरोना सहैयाखै मोनबाबो जों दावदो थादों बिसोर माया बारा जायोना नंगौ पसिस मन जायो जोंनि 10 मन बिदि फोरोङा जेने दिन सफैबाय माथो ने दे नै जोंहा बिसोरहा थावानो जोबना होबाय लामायावहाय जोंनिया बाइसाइकेलानो मोजां ने अके एक नम्बर मोजां ना बाइसाइकेला थावबो नाङा बालबो नाङा नै बिसोरहा गारिया नै बिथिं आरो मोनसे नांफाफैबाय बाब